जा मुलुगनां महाजयग होनाय जागोन। विश्व शान्तिनि थाखाय ब्रह्म धोरोमनि मोननैबो आफादा खौसेयै गाबोनो मोनसे महायज्ञ बे ग्रीन फिल्डआव लादों। आङो आंनि फारसेनिफ्राय हामलायनाय बावदों जे जि मोनसे महत उद्देश्य लानानै गिदिरथार थांखि लानानै गोथार थांखि लानानै बिथांमोना बे हाबाफारिखौ लादों बे जाफुंसार महर मोनथों। बेवहाय गाबोनो आसामनि चिफ मिनिस्टारा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन। दा बे हिसाबै आं मिजिंथिदों गिबि खेबनि थाखाय बे जारिमिनारि जि मोनसे इनिशिएटिभ बियो जोबोद साक्सेसफुल जागोन आरो जोंनि माहारिनि गेजेराव गोजोन खौसेथि लाबोनायजों लोगोसे बिटिआर ओनसोल आरो मुलुगाव गोजोन थासारि लाबोनायाव बियो जथेस्थ' बिहोमा होगोन होननानै आं मिजिंथिदों। आरो बे हाबाफारिनि गेजेरजोंनो ब्रह्म धोरोम आफादजों लोगोसे गुरुदेब कालिचरन ब्रह्म आरो बिथांनि जि फिल'सफि बिथांनि सान्थौ सानस्रिया मुलुगनि मानसिफोरजों आगानसे आरोबाव आवगायलांबावनानै मिथिजागोन, मुलुगनि मानसिफोरजों जोबोद मोजाङै मिथिजागोन बेखौ आङो मिजिंथिदों। शंकरदेव मिशन हाई स्कुलनि साखाथियाव थानाय रेगे रेगां दख'ना गलायाव लफाय, एफएनएफ, महर ब्रेन्ड, बिबार ब्रेन्ड, आर'नाइ ब्रेन्ड, जुरिफान, माथानि बायदि बायदि रोखोमनि दख'ना, आर'नाइ ब्लाउस, फालि आरो बर'नि साबसिन हामसिन आगरनि जिफोरखौ हलसेल आरो रिटेल मोन्नैबो बेसेनाव बायनो हागोन। बेनि थाखाय नोंथाङा 7896313108 एबा 8471820909 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन।